थांदों आदा मोननियाव ओमफ्राय जों मोनफैबाय टाउनाव टाउन माने माबा जोंनि बे लकेल खैराबारि टाउनावहाय अखा हासोदों बड'लेण्ड बासजों थांगोन आरो जोङो आइबो दङ ओमफ्राय बाबा जा अखा हादों बास नेगासिनो बड'लेण्ड बास खैराबारियावहाय नै बेजोंनो फैदों जोङो बेटारि गारि टट' गारि ओमफ्राय नै बासाव गाखोनानै थांगासिनो जोङो ओमफ्राय जों नै बासजों थांबाय थानायावनो थालिर दंफां थिं एकदमबारे बिरलांजोबना थांदों आरोना माने बारहुंखा फैदोंमोन खोमा हरावहाय दंफांफोरा गुबुजोबदों दंफांफोरा न'फोरा नै अबस्था एकदमबारे हाबा नांदों आरो बे गामिया मा गामि होनोमोनथाय रोङियापारा जादोंमोन आरो बे जों क'क्राझार मोनफैबायानो बंसिगाव गामियावहाय आदामोननि न'आव दायो जों गामि गिदिंहैनोसै ओमफ्राय आलासि आयंमोननि न' मोनफैनानैहाय भिडिअखौ लानाय जायाखैमोन आरो ओमफ्राय डाइरेक्ट ओमफ्राय आयं गिदिरमोननियाव थांनो ओंखारदों जोङो ओमफ्राय आयं गिदिरमोनाव हाबहैनानैहाय डाइरेक्ट मन्दिराव थांदों आरो बेवहायनो आश्रमाव जों नै सनातन बाथौआव एसे खुलुमफैबाय आरो ओमफ्राय नैबे आयं जायो खोन्थाहरदों क'क्राझारावहाय दंफैयो आरो जोङो क'क्राझार बंसिगावआवहाय मन्दिरावहाय मन्दिर नायफैदों आलासि जानो फैदों ओमफ्राय मन्दिरखौ नायलांनो होननानैहाय हाबदों आरो जोङो स' नोंथांमोना नायलांबाय थादों भिडिअखौ आं जा हायो दिन्थिलांबाय थागोन पार्कफोर दङ बहुद नायनो गोनां दङ नोंथांमोनाबो फैनो हागोन बेवहाय मा नाममोन बाथौ सनातनावहाय बेवहाय नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो जोबजासिम नायलांदो थौदो बिदिब्ला बेवहाय जिरायग्रा दा जायो ओमफ्राय नै बियो बाबा नानि ओमफ्राय आयं सानैबो दे बुंदो नोंसोरबो मा होनबावनांगौ जोंहा दे जाबाय नाइन्टिन आवर Nani. Deh, musalah. Bagus musa. Hai nih ya. Deh. Oh, deh. Kan nama deh. Jangan turun sini sandung besar deh. Kelar deh. जोंहा नै ओमफ्राय आयं उन्दैमोनाव फैफिनबाय जोङो बाजै थांबाय आहाबोसो थिंखिया मा होनो थिंखिया ना मा होनो थिंखियाखौ दायो बानायगोन नामा दिनै मिरामिससो आंना मैया मैगङा नङा आंबो नंगौ बायदिबो मोनदों बोरैबाबा मायो मा खावथासिनाव लायफिनबाय आङो बाहायनो मेरला दङ नुवा एखेजोब गासै बेबादि मैगङा एखेजोबनो फिसा फिसासिन बेनिफ्राय दोनस्लाय ओमफ्राय मोनसे फिसा फिसा
होखालायबाय आं बे न'आ होनाय होननानै थालायबाय आं